बयनिबो लुबैनाय हास्थायनायाव दिनै जोङो बे आफादखौ दादों हान्जाखौ दादों जों खबर ভাল নে বেয়া আজিতো ভাল ডেফিনেটলি মই অভিনন্দন জনাইছো ডেমোক্ৰেটিক কান্ট্রিত গণতন্ত্ৰ দেশত পাৰ্টি গঠন হ'ব পাৰ্টি ভাঙিব এটো একদম ভাৰত স্বাধীনৰ পৰাই চলি আছে नोंथाङा बुंबाय बिजेपिनि खोथा आरो जोंहा आनसलिक दोलो मोननै दंखायो बिथांमोनाबो लोरबां नङा बिथांमोनाबो जोबोद गोख्रों किन्तु बे नङा जे मानसिखौ सिबिनो थाखाय जोङो बिथांमोन बायदि गोख्रों सानसेयावनो जानांगोन बे नङा जों दिनै जागायोब्ला हयतो 10 बोसोरनि उनाव 5 बोसोरनि उनावब्लाबो साफा सानै बर' लिडारफ्रा सैमाखौ जेरै बेदरनिफ्राय गाइखेरनिफ्राय गावनि देलायनायनिफ्राय बांसिनै सैमाखौ बर' लिडारफ्रा देलायहोयो सानसेयाव 5000 6000 नि देलायहोयो नाथाय गावनि आंगो लोगो सोरबा थाइसे थाइनै जुदि मदद बिनो फैयोबा गैथ'वा दरमा मोनथ'वाखै बेबायदि साफा सानै बर' लिडारफ्रा बुंगोना बुङा भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां राजनितिका मोननाय मोनैनि जामारनांगौ हाग्रामार नामत डाঙৰ এটা হোটেল আছে হাগ্ৰামাৰ নামত কি নাই হাগ্ৰামাৰ নামত 100 বিঘাৰ ওপৰ গুৱাহাটীত মাটি আছে বৰমাত মাটি আছে আৰু কিমান লাগে এটা ব্যক্তি এটা জাদা মূৰ্খ এটা জাদা এটা জ্ঞান নোহোৱা মানুহ জাম্বা মানুহ ইয়াক আৰু কিমান আৰু মানে সম্পত্তিৰ দৰকাৰ ৰাজনীতিকা मोननाय मोनैनि जामारनांगौ আর কাম্পা বসুমতাৰীৰ দৰে মানুহ একেবাৰে থাৰ্ড ক্লাছ থাৰ্ড কেটেগৰীৰ মানুহ আজি বিটিয়াৰ এই অঞ্চলত বাস কৰাই নাচাজে কথা কোৱাটো দূৰ বাস কৰবাই নাচাজে বুলি মই শব্দটো আপোনালোকৰ মিডিয়াত राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि खिथु खाथियाव अर सुनानै होदों अबे जायगायाव हा दं अबे जायगायाव न' दं अबे जायगायाव हटेल दं अबे जायगायाव इनकाम सर्स दं थगायलायनाय थानांगौ राजनितिकआव मोननाय मोनै थानांगौ रोखा खालामदों राकेश ब्रह्म बिथाङा गावजों गाव थगायलायनाय थायोबासो नेक्स्ट राजनितिक गेलेनो थाखाय इन्टारेस्टिं जायो होननानै एसेबाबो हमदांनो हादों राजनितिका मोननाय मोनैनि जामारनांगौ आगोलाव बहुत जाबाय जानला मोनला साना हजा भट होनायफ्रा बोरमा सिखाव लाजिया नोङो मूर्ख सिगां हाई स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो मा आखलनि मानसिमोन नोंलाय बे खोथाफोरखौ लाखिनो थाखाय जों गोबां थाखा बुथुमदों विभिन्न डिपार्टमेन्टनि फैसाखौ दानखे दुनखे खालामजोबनानै जोंनि आबौ आइमोननो होलांनाय खोथा आरो जों जे आबादारिफोरखौ गोजौ थाखोआव लाबोनानै मोजां थाखोआव बेलेग माने मालाय देशफोर बायदि मोनसे गोग्गो आरो गोथार मोनसे जि जोङो जोंनि एलेकाखौ बानायनो नागिरदों बे लामाजों जों दिनै दावखोबाय होननानै आं नोंथांमोननो बे थांनाय 3 मासनि जि जोंनि बिटिसि सरकारनि दानाय बे दानायखौ आं नोंथांमोननो दिनै सार्टिफिकेट महरै आं दिनै होननो हागौ जे फैगौ 1 मासनि गेजेराव एप्रिल दाननि उनावनो नोंथांमोना जोंनि बिटिसिआव लानाय आसनिनि गासैबो आसनिनि साफा साफा गासैबो बिगोमा जाजोबगोन बिनि बारैनो जेब्लासिम राकेश ब्रह्म थागोन अब्लासिम इउपिपिएलआ जिन्दाबाद जाबाय था भिडिअनि फुटेजआव खोनाखाबाय राकेश ब्रह्म सारा दोंसे लामा दिहुनना होदों बर' रायजो राजाफोरनि खाथियाव दोंसे समायना लामा दिहुननानै होदों बे लामायानो अबे जायगायाव दं जाय बर' लिडारफ्रा 5 बोसोरनि थाखाय सम्पत्ति सरकारनि खाथियाव अल डकुमेन्ट्स होनानै एमएलए एमसिएलए एमपि गेलेयो नाथाय बिथांमोना 5 बोसोरनि गेजेराव जाय मानसिफ्रा देरहानानै बेसेबां दरमाहा बेसेबां सम्पत्ति खामायखो गावनि थाखानाय सम्पत्तिनिफ्राय 4 गुन बिथांमोना इनकाम खालायो 5 बोसोराव बेखौ रावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव थन्न 5 बोसोराव बेसेबां खामायखो आरो बिथाङा बेसेबां दंखायोमोन बिनि रावबो हिसाब पत्र दिनैसिम लानाय जायाखै आरो साफ्रोमबो सोमावसारनायनि गेजेरजोंसो लिडार जादों नाथाय 5 बोसोराव सोरबा गावजों आन्दलनाव बाहागो लानाय बिथांमोना मा मोनजादों मा मोनजायाखै रावबो खबर लाया बिनि थाखायनो बयबो सोलायसुलु बिबानखौ लानो थाखाय 10 बोसोरनि बारा सोरबा देरहायोबा मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो 10 बोसोरनि बारा बर' लिडारफ्रा मावनो मोनै मोनसे बा साहित्य सभानि गेजेरजोंनो जा बा आबसुनि माखासे संबिजिरजोंनो जा बर'नि मोनफ्रोमबो दल संगठननि गेजेरजोंनो जा सोरबा एमएलए एमसिएलएआ सोरबा बर'नि एमपिफ्रा 10 बोसोरनि बारा मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो बेबायदि गोरा मोनसे आयेन दानानै दोननांगौ मानो होनोबा बयखौबो सुबिदा होनांगोन दिनैनि समाव गबिन्द फेरेंगाया गावनि लोगोफोरनि खामानि मावनो बांसिनै गोसो जायोबाबो प्रमद बर'आ दुखु मोनगोन नामा सोरबा साफा सानै
प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना दुखु मोनगोन नामा बेबायदि नेथ'नानै खामानिफ्रा थालांदों आरो प्रमद बर'आबो गावनि लोगोफोरनि खामानिखौ बांसिनै मावनो लुगैदोंबाबो गबिन्द फेरेंगा सावरायग्राया दुखु मोनगोन खोमा होननानै नेथ'नो गोनां जायो बेबायदियावनो बर'फोरनि खामानि मावनो गोनां खामानिफ्रा माखासे लेहेमिया जालांदों जों बेखौ बुंनांगोन बिनि थाखायनो आं खावलायो जाय बर' लिडारफ्रा 5 बोसोराव बेसेबां खामायखो आरो बेसेबां दंखायोमोन बेफोरनिबो हिसाब जानांगौ जेरै राकेश ब्रह्म सारा हाग्रामा महिलारि सारनि बेसेबां हा दं बेसेबां बिल्डिं दं बेसेबां इनकाम सर्स दं बेखौ रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायना होदों थिग राकेश ब्रह्म बिथांनि सायाव रायजो राजाफ्रा थेंक्स हरनांगोन मानो होनोबा जोंनि बर' लिडारफोरनि सम्पथिखौ दिनैनि समाव हिसाब लानो गोनां बायद'था जानानै फैदों मानो होनोबा सदियानिफ्राय संख'सिम साफ्रोमबो बर'नि गोरों गोरा रायजो राजाफ्रा खस्थ' मोननाय रावबो हेफाजाब मदद होलायैखौ जों नुदों 5 बोसोराव बेसेबां दरमा मोनदों बेसेबां सरकारनि पारसेन्ट जानानै बेसेबां खामायखो बेनि लाबखौ सोरबा दुखिया मानसिनो रावबो हेफाजाब मदद जों होनाय नुवाखै दा नों साफा सानै बर' लिडारफोरखौ नाय सानसेयावनो सैमानो 2000-3000नि खायद' होयो बेदरनिफ्राय गाइखेरनिफ्राय सैमानि सेन फुननाय सैमानि थुखैनाय सैमानि देलायहोनाय सैमा मासेखौ बर' लिडारफ्रा सानसेयाव 5000सिम देलायहोयो सानसेयाव अब्ला सासे दुखिया मानसिया सोरबा बर' लिडारनि खाथियाव थाङोबा 100 थाखाखौनो हरनो थान जायो सैमा मासेनो बेदरनिफ्राय गाइखेरनिफ्राय जाग्रा लोंग्रानिफ्राय सैमा मासेनो जाहोनो हायोबा आरो सैमाखौ अननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया सैमा मासेया 12 जन पुलिसनि डिउटि मारियो सैमा मासेखौ जोथोन लानायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय सैमाफोरखौ अननो रोंदोंबा गावनि जाय मानसिफ्रा आन्दलनाव सेर सेर गावनि खाथियाव थाफानानै आन्दलन खालायदों बिथांमोननि गथ' गथायफ्रा फरायनो जोबोद गोब्राब जायो न'खर सलिनो गोब्राब जायो दा बेफोरबायदिखौ सोरबा बर' लिडारफ्रा सैमा मासेनो जुदि सानसेयाव 3000 2000 5000नि खायद' होयोबा बेदरनिफ्राय गाइखेरनिफ्राय सेननिफ्राय आरो बे सैमाखौ थुखैनो थाखाय दामि दामि खानजं दामि दामि सेन बेबायदिखौ जों बर' लिडारफोरनि न'आव नुयो बांसिनै अब्ला गावजों गाव अनलायनायनि माखासे गोनांथिया अबेयाव दं बिनि थाखायनो आं खावलायो गबिन्द आरो फेरेंगा सावरायग्रा बिथांमोना गावसिनि बिबानखौ नागारनानै माखासे गेदेरमा आबसुफोरनो गथायना गारबोनांगौ दिनैनि समाव प्रमद बर' गबिन्द सावरायग्रा बिथांमोना गोनो गोथो गावजों गाव प्रमद बर' साराबो सानो आंनि लोगोफोरनि खामानिखौ आं बांसिनै मावोबा गबिन्द फेरेंगा सावरायग्राना दुखु मोनगोन आरो गबिन्द फेरेंगा सावरायग्रामोना गावसिनि लोगोफोरनि खामानि मावनो थांनायाव प्रमद बर' सारा दुखु मोनगोन नामा होननानै गोनो गोथो सानलायनायावनो खामानिफ्रा माखासे थाथ'लांदों आरो सोलोंनांगौ दं खोनानो मोनसिगोन गेदेरमा एक्स-एन-डि-बिफोरनि खुगानिफ्राय एक्स-एन-डि-बिनि गोदान राजनितिक हान्जानि थांखिया मा बिनि थाखायनो आं खावलायो गबिन्द फेरेंगा आरो सावरायग्रा गाव गावनि बिबानखौ आबसुनि गेदेरमा बा सोरबा साहित्य सभानि सोरबा बै समाव भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिथांमोननो गावसिनि बिबान बा गावसिनि गादिखौ नागारनानै फैनांगौ बिथांमोना सोलोंनांगौ दं बिथांमोना गबिन्द आरो फेरेंगा बिथांमोना बेसिक ट्रेनिंखौ मोनाखै एक्स-एन-डि-बिफोरनि ट्रेनिं बिथांमोना बांसिनै थिउरिजों माखासे खामानि मावनो थाखाय सोर गेदेरमा सोर गुबुन गुबुन जनजाति सोर गावनि लोगोफोर बिथांमोनजों माबोरै सावरायनांगौ अबे खामानिखौ सोंस्लुनानै मावनांगौ माबायदि माखासे आदब खायदाजों मावनांगौ बै समावनो थन्न एक्स-एन-डि-बिया ट्रेनिं दंखायोमोन जेरै एक्स-एन-डि-बिनि एडभान्स ट्रेनिं बेसिक ट्रेनिं पलिटिकेल ट्रेनिं बेबायदि थाखानाय ट्रेनिंखौ गबिन्द आरो फेरेंगा बिथांमोना लाबोआखै बिथांमोना बांसिनै जाय मानसिफ्रा एन-डि-बिजों बांसिनै एकदम खाथि सोमोन्दो दं बिथांमोना मोनथिगोन बिथांमोना सिभिल मानसियाबो बिबानखौ लानानै खामानि मावनो हायो नाथाय माखासे खामानि मावनो थाखाय
रायजो राजाफोरजों गोरोबनानै गुबुन गुबुन जनजातिफोरजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय माखासे खामानिफ्रा थालाङो। दा बिनि थाखायनो उननि समफ्राव बिथांमोना खामानि मावनो थाखाय सुबिदा लाफिननो हागोन। सोरबा गबिन्द फेरेंगा सावरायग्रा मोना बिथांमोना सोलोंनांगौ एक्सटेन्डेड बिनिफ्राय सोलोंनांगौ ट्रेनिं सिलाय गावनाय ट्रेनिं नङा। रायजो राजाफोरजों गावनि लोगोफोरजों गुबुन हारिफोरजों हारिनि खामानिखौ माबोरै स्पिडै मावनांगौ बेबायदि खामानि मावनो थाखाय ट्रेनिं लानांगौ दङ। बिथांमोना लेखानि गोरों नंगौ। जाय मानसिफ्रा गुबुन जायगानिफ्राय लेखा गोरों जानानै आसामाव साख्रि मावनो फैयो आसामाव बांसिनै मा खामानि दं? आखाइजों मावनो गोनां खामानि दं। सापात खानाय, आलि खोनाय आरो बै माइयाव हाग्रा दांनाय गुबुन गुबुन माखासे आसामनि खेथियकफोरनि थाखाय गाव गावनि आखाइजों खामानि मावनो गोनां बांसिनानो आसामाव। गुबुन जायगानिफ्राय आसामाव साख्रि जायफोर लाफैदों लेखा गोरोंफ्रा आसामाव मेसिनजों मावनो हानाय मेसिन गैया। आसामाव मेसिनजों मावनो हानाय हा हुफ्रा गोरोबा। बिहारनि बायदि समान हा नङा, गुबुन जायगानि बायदि समान हा नङा। बिनि थाखायनो गुबुन जायगानिफ्राय जायफोर लेखा गोरोंफ्रा फैनानै लेखायावल' गोरों, आलिखौ माब्रै खोनांगौ, आलिखौ माब्रै दाननांगौ, माब्रै हालौनांगौ बेफोरखौ रोंफैया। थिग फेरेंगाया लेखा गोरों मालाय मा जानो, गबिन्दआ लेखा गोरों मालाय मा जानो, सावरायग्राया लेखा गोरों मालाय मा जानो। रायजो राजाफोरजों गोरोबनानै गावनि लोगोफोरजों गोरोबनानै गुबुन गुबुन जनजातिफोरजों गोरोबनानै बिथांमोना बे सोलोंथाइया गैया। जेरै हाग्रामा महिलारि सारा लेखायाव एसेबां गोरों नङाबाबो उन्दै गेदेर बयजोंबो जनजातिफोरजों गोरोबनानै सोर लिडारखौ मा बुंनांगौ, सोर गुबुन जनजातिफोरजों माबोरै सावरायनांगौ बिनि एक्सपार्ट हाग्रामा महिलारि सारा। लेखायाव एसेबां गोरों नङा मालाय मा जानो, बिथाङा आउट नलेजआ जोबोद दं आरो गावनि जि रोंगौथि बेनो बर' हारिनि थाखाय जोबोद गोरों होननानै जोङो बाख्नायनांगोन। दा जों दिनैनि समाव जों नुदों बयनिफ्राय गोरोंसिन न'खर होननानै बुङोबा बर' हारिनि गेजेराव सोरनि न'खरा गोरोंसिन? सोरबा साहित्य सभा, सोरबा आबसु, गुबुन गुबुन दल संगठना डिआर नाब्ला सारनि न'आव थांनानै रावखौबो मान होनाय जों नुवाखै। दिनैनि समाव डक्टर अनजालि मेमखौ एक्स एन्ड बिफोरनि थाखाय जोबोद गोनांथि। जाय मानसिया मेगन खाथेनानै बेसेबांबा सम हारिनि थाखाय पुलिसनि आखायाव खस्थ' लाबोदों। ससियेल मिडियायाव नुदोंना डिआर नाब्ला सारनि गथ'फ्रा बिफानि थाखाय बेसेबां दुखु दं, डिआर नाब्ला सारनि हिन्जावा बेसेबां दुखु दं, डिआर नाब्ला सारनि न'खरनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बेसेबां दुखु दं, रावबोथ' सोंनो थाङाखै। बिनि थाखायनो राकेश ब्रह्म बिथांखौ जोंहा बर' हारिनि गेजेराव थेंक्स हरनांगोन। सम्पथिफोरखौ जोंनि बर' हारिनि दल संगठनफ्रा बर' लिडारफोरनि सम्पथिखौ माखासे थन्न हिसाब लानांगौ जानानै फैदों। बयबो समानै जुदि आन्दालन खालायदोंबा सोरनिबा दुखु जारलायाव सोरबा बर' लिडारा हेफाजाब मदद होनांगौनि गोनांथि। सैमाखौ जुदि आबदाल लानो रोंदोंबा, सैमाखौ जुदि फुस्था नायनो समायना खालायनानै दोननो रोंदोंबा गावनि लोगोफोरखौ मानो हेफाजाब मदद होनो हाया?